खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायगारनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना जि हारिनि हारिमु खाम सिफुंनि जि सोलोंथाइ ना बे हाबाफारिखौ लाबाय दंमोनथ' दायो बियो फैयै फैयै जोंहा 2 मास जासिगोन दा दिनै जोङो जि आलाप देंखो नङा होमबा ना बेखौ जोङो दामनो नागिरदों प्रेक्टिसाव दंबाय थायोमोन आरोना मोजां जायाखै अब्लाबो दिनै माबायदि जायो नायनोसै आरोना दामनायखौ दा गैला नै लोगोफोर खमायलांगासिनो स्टुडेन्टआ खामथिंथ' हयनै गैलानो होनजायो लोगोफोर जोङो दायो फार्स्ट टाइम नैबे खामखौ सिफुंखौबो जमायावनो दोनथ'दों आरोना दाहायसो एसे बोखावनोसै आरो जिरायग्रा जायगायानो गैला माने लानानै थांबाय सोरबा लाबोफिनासै दे दायो जेखि जाया नोंसोरा आलाप देंखोखौ दे जायखिजाया मोजाङै नाजादो जायो जाया दामना होदो दे आरो इथिंबो खामाबो मोजाङै दामना होदो दे दे सिखारदो दे बयबो सिखारलाय गसंलाय गसं आरो जाबसिन जथायालाय बोरो ओइ नै खर'आव गोलैना नांबा मा जानांगौ नै मायाव दोनदों हनै जाबसिन जथागोन नै मायाव दोनदों मोनागोन ना मोना मोजां दामदो मोजां दाम मिथिबाय मोजां दामदो एकदम गोरोन्थि खालाम